सेथियाव इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसुनि मुङै हामबाय होनदों। इसोरनि बाथ्राया जोंखौ माबायदि जिउ खुंनायखौ हास्थायदों जोङो सोलोंनि। इसोरा बाख्नायजाथों। बोसोन बिजाब 1 बालाब 25, 26, 27, 28, 29 सिरि। आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै। बेनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन। जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा। जेब्ला गिथावथाव बारहुंखा बायदि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहायाव थायो, अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन। नाथाय आङो सेंनाय नङा। जेरावबो नोंसोरो आंखौ नागिरगोन, नाथाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा। मानोना नोंसोरो जेब्लाबो गियानजों थाबायाखै आरो प्रभुनि बोसोनखौ लायाखै। सेजहन 3 बालाब 24 सिरि। बोसोन बिजाब 28 बालाब 18 सिरि। सेजहन 2 बालाब 29 सिरि। बोसोन बिजाब 16 बालाब 17 सिरि। जब 8 बालाब 20 सिरि। माथाय 7 बालाब 21 सिरि। सेजहन 3 बालाब 24 सिरि। आरो बिनि थिननायफोरखौ मानिग्राया इसोरनियाव थायो आरो इसोरा गावनो बिनियाव थायो। आरो बियो जोंनो होनाय जिउजों जोङो मिथिगौ बियो जोंनियाव थायो होननानै। बोसोन बिजाब 28 बालाब 18 सिरि। नोङो धोरोमिया जा, नोङो बासायजागोन। नोङो अधोरोमियाब्ला थाबनो गोग्लैगोन। सेजहन 2 बालाब 29 सिरि। नोंसोरो मिथिब्ला बियो धोरोमिया होननानै। नोंसोरो मिथिगौ धोरोम हाबाखौ मावग्रा साफ्रोमबो बिजों सारिजाबाय होननानै। बोसोन बिजाब 16 बालाब 17 सिरि। जायफ्रा मोजां बिसोरो गाज्रि लामाखौ एरखेनानै मोजां लामाजों थाबायो। बिनिखाय नायदो नोङो बबेथिङै थांबाय थादों, बेजों नों बासायजानो हागौ। जब 8 बालाब 20 सिरि। नाथाय इसोरा बिसासिफोरखौ नागारनाय नङा आरो दुष्ट मानसिफोरखौ जेब्लाबो हेफाजाब होनाय नङा। माथाय 7 बालाब 21 सिरि। आंखौ अ प्रभु होनग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबनाय नङा, नाथाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासो। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा आशीर्बाद खालामथों। इसोरनि परामर्शखौ लायाब्ला आरो इसोरजों फोसाबजानो हास्थायाब्ला, जेब्ला निदानाव गोग्लैनाय समाव इसोरा मिनिगोनसो नायफिननाय नङा। जेब्ला गिथावथाव सैनांनाय दुखु दाहायाव थायो, बे समाव इसोरखौ हास्थायब्लाबो इसोरा सेंनाय नङा। जेरावबो इसोरखौ नागिरब्लाबो इसोरखौ मोननाय नङा। मानोना जेब्लाबो प्रभुनि बोसोनखौ लायाब्ला इसोरा नायफिननाय नङा, इसोरा सेंनाय नङा। जेरावबो इसोरखौ नागिरब्लाबो मोननाय नङा। जेब्ला जोङो इसोरनि थिननायफोरखौ मानिग्रा जागोन, अब्ला जोङो इसोरनियाव थानाय जागोन। जोङो इसोरजों थानोब्ला इसोरनि थिननायफोरखौ मानिनो नांगोन, अब्लासो इसोराबो जोंजों थागोन। दे होमब्ला जों इसोरनि थिननायफोरखौ मानिग्रा जानो। बोसोन बिजाब 28 बालाब 18 सिरि। नोङो धोरोमिया जा, नोङो बासायजागोन। नोङो अधोरोमियाब्ला थाबनो गोग्लैगोन। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा आशीर्बाद खालामथों। दे होमब्ला जों धोरोमिया जानाया बेनो, जों बिनि थिननायफोरखौ मानिनायानो। जोङो धोरोमिया जाब्लासो बासायजागोन। सेजहन 2 बालाब 29 सिरि।
नोंसोरो मिथिब्ला बियो धोरोमिया होननानै नोंसोरो मिथिगौ धोरोम हाबाखौ मावग्रा साफ्रोमबो बिजों सारि जाबाय होननानै। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा आशीर्बाद खालामथों। बोसोन बिजाब 16:7 सिरि। जायफ्रा मोजां बिसोरो गाज्रि लामाखौ एरखेनानै मोजां लामाजों थाबायो। बिनिखाय नायदो नोङो बबेथिङै थांबाय थादों, बेजों नों बासायजानो हागौ। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा आशीर्बाद खालामथों। गाज्रि लामाखौ एरखेनानै मोजां लामाजों जिउ खुंनो हानांगोन, अब्लासो जोङो बासायजानायखौ मोनगोन। गाज्रि लामाया जाबाय सैताननि लामा। बे सैताननि लामाखौ एरखेनानै मोजां लामाजों जिउ खुंनो नांगोन। मोजां लामाया जाबाय इसोरनि बाथ्रा बायदि जिउ खुंनाय। दे होमब्ला जों इसोरनि बाथ्रा बायदि जिउ खुंनि। जब 8:20 सिरि। आन्थाय इसोरा बिसासिफोरखौ नागारनाय नङा आरो दुष्ट मानसिफोरखौ जेब्लायबो हेफाजाब होनाय नङा। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा आशीर्बाद खालामथों। जोङो बिसासि जानो नांगोन, अब्लासो बियो जोंखौ नागारनाय नङा। माथाय 7:21 सिरि। आंखौ अ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबनाय नङा, आन्थाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासो। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा आशीर्बाद खालामथों। जोङो गिर्जा जनायजोंल', आरज खालामनायजोंल' सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा। जुदि जोङो इसोरनि इच्छा बादि जिउ खुङाखैब्ला, इसोरनि इच्छा बायदि जिउ खुंनायालाय माखो बुङो? इसोरनि इच्छा बायदि जिउ खुंनाया जाबाय जोङो गोथार बाइबेलाव मोजां गियानखौ सोलोंनो हायो। बबे मोजां बबे गाज्रि जोंनो गोथार बाइबेला दिन्थिजोबदों। गोथार बाइबेला मोजांखौ दिन्थिनाय बायदि जोङो जिउ खुंनो नांगोन। गिर्जा जनायजों आरज खालामनायजों लोगोसे जोङो जेब्लायबो इसोरा जोंखौ माबायदि जिउ खुंनायखौ हास्थायदों, इसोरनि हास्थायनाय बायदि गोथार बिजाबाव बुंनाय बायदि जेब्लायबो जोङो जिउ खुंब्लासो जोङो सोरगोनि रायजोआव हाबनो मोनगोन। इसोरनि बाथ्राया जोंनो रोखायै मिथिहोखादों। हामबायसै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। इसोरा बाख्नायजाथों।